नै आफा दिनैनि गोथार नों आफानि गोथार थानसालियाव जोंनि दिनै बावनायाव सिबिनायाव खुलुमनायाव रायसननायाव आरज गाबनायाव दामनायाव देनायाव दाय दोनथिखौ निमाहा आफा जोबथारनायाव नों आफा गोदो मा होनो बावनो मा होनो सिबिनो मा होनो खुलुमनो गैया जोंहा जेबो आखायाव जेबो राहा जेबो जिरा थेवबो नों आफानि बे गोथार गियान गोथार गोसो गोथार मोदोम जिउखौ बिबार गासैयाव लोगोनि बिबार गासै बावनानै खुलुमनानै जों बिदाय दसे लाखिसै नामा नों आफानि बागानसालिनि बावसालियाव अरायबो गोथार थाबाय था जेला जेला जों गथ' गथाय फिसा फिसौ आइ आफा दुखु सुखु समाराव साफैगोन नों आफाया सिजौ महरै नोजोर बोर सारस्रिनांगोन नों आफाखौ सिमावखौ सिबिनांगोन आरो दुलाराय बाथौनि सिबिनांगोन गियान सारस्रिनांगोन दहाय आफा दहाय दहाय मुंखौ दाखोनोसै बिथांमोना 1 लाख जेवारि फोजोंनायखौ बिथांमोनानो फ्लाइअभारनिखौ सासे आरो ओरै सोनाब अभार ब्रिजनिखौ सासे बिथांमोनानो दैदेनगोन आरो ग्रुपखौ दिनैनि बे 1 लाख आलारि बाथि फोजोंनाय जे हाबाफारि लादों जों क'क्राझार नोगोराव बे बेलासिनि एबा बे मोनाबिलिनि बे आलारि बाथि सावगोन जों मा थांखि मिजिं लानानै बे आलारि बाथिखौ सावनो लादों बे हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाखिनो बा बयनिबो सिगाङाव फोरमायथिनो आं जोंनि भाइस प्रिन्सिपाल भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोन अनिल बसुमतारीखौ खावलायबाय बयनिसिमबो मोनाबिलिनि आंनि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय गेदेरफोरखौ खुलुमहरनाय जासिहरग्रोबाय जोंहा मोनसे दिनै गोथार हाबाफारि लादों बे हाबाफारिया जोंहा गुबैयै गाबोननि थांखिखौ लानानै जोङो लानाय जादोंमोन बेनि सिगां सिगां जों दिनै मोनसे हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारिया जादों सोनाबहा थानाय फ्लाइअभार आरो सानजा थानाय फ्लाइअभाराव गासै जोंनि बाथौ सिबियारिफ्रा 1 लाख जेवारि बाथि सावनानै जोङो जोंनि जानो गोनां जानायखि गाबोन गोथार बाथौ सान बेखौ जोङो बरायनायजों लोगोसे जोंनि न'खरनि बयबो फिसा फिसौ गिदिर उन्दै जाहाथे आफा बोराइ बाथौनि अननायाव बयनिबो जिउआ गोजोनै सोरखिलांनो हायो लोगोसे सारा बिश्वआव जोंनि बाथौ धोरोमा जाहाथे गोसारनो हायो आरो बाथौ धोरोमजों लोगोसे जोंनि जानाखि बर'फोरनि बाथौ धोरोम बे सानथौबादि जाहाथे सारा बिश्वआवनो जोङो गोजोनै सान्थियै गोरोबलायनानै जोङो थांना थानो हायो बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिनै
1 लाख जेवारि बाथि सावनायनि थांखि लादों। बेखायनो आं आसा खालामो नोंथांमोना बयबो जाहाथे गोनो गोथो जेरावबो थाबथायालासिनो जे थांखियाव नोंथांमोनखौ दैथायहरनाय जादों बे थांखिफ्राव थांनानै जाहाथे नोंथांमोना जोंजों हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होयो। आं बेखौनो बयनिसिमबो नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनानै आंनि दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि सोमोन्दै बिबुंथि लाखिनायनि थाखाय आङो बिबुंथि लाखिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। बिथां जा सानजा फ्लाइअभारनि ट्रिपखौ दैदेनगोन बिथाङा बावैसो एसे गावनि जा बिबुंथिखौ बुंलांबाय बिथांनिसिम गोजोननाय बावबाय। जोङो बे समाव आं बेखौ फोसावनो लुबैदों जे नैबे जोंनि थानसालिनि दरखङाव जोङो मोनसे समावनो आलारि बाथिखौ फोजोंनो जोङो लाहार फाहार खालामनाय जादों। बाहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानबोदा श्री प्रमद चन्द्र बर' आरो बर' थुनलाइ आफादनि मिरु गौथुमनि आफादगिरि आरो बेजों लोगोसे मिरु बर' फरायसा आफादनि आफादगिरि श्री दिपेन बर' बिथांमोना बाहागो लाफैगोन। ओंखायनो जोङो जाय बिथांमोना जोंनि बे थानसालिनि दरखङाव मोनाबिलिनि 5 बाजिनाय लोगो लोगो बाथि सावनाय हाबाफारियाव आब्रुथियै बाहागो लानो थाखाय खावलायनाय थाखाबाय। जोङो मोनथाम ग्रुप खालामनानै जोङो बे बाथि सावनाय हाबाफारिखौ मावफुंनो सानदों। जायफोर सिबियारि एबा बे मोनाबिलिनि हाबाफारिखौ मावफुंनो एबा मदद होनो होननानै जोंनि सेरावहाय जोंनि बे गोथार थानसालियाव नुजाथिफैनो हानाय बिथांमोनखौ आङो सिरिबाङै आब्रुथिखौ रैखा खालामनानै जोंनि हाबाफारिखौ मदद होनो थाखाय गुरै आंनिफ्राय खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। जोंनि गेजेराव आसामनि मानगोनां उरखावग्रा ब्रह्म सारा जोंनि गेजेराव नुजाफैबाय। सेन्देल जागोन दे सेन्देल गानदों गोजोन मोनाबिलि दिनैनि बे गोथार हाबाफारियाव मुलुग गोजोननि थाखाय जेवारि फोजोंनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय गासै सिबिजाथाव मानिजाथाव गेदेमा आलासि नोंथांमोन, जों नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोसे जोंनि धोरोमारि गाहाम हामलायनायजों लोगोसे अननाय सिबिनायखौ बावबाय। लोगोसे जों बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों गाफ्लांगोन दे बिथिं नुदो मोखांखौनो नुवादि गोजोन खौसेथि आरो जौगाखांनायनि थाखाय बेवहाय आलारि बाथि सावनायनि हाबाफारि लादों। बे आलारि बाथि
promote orang Jualan asli afadguri manusia jutaan mulu. Ada bagi ini asli kerja menikah Upagora promo. Ada bau ini agak ni deputy manusia kerja kam tabur beri. Ada bau ini agak ni MP musi. Sajikan pun bersih berjari. Ada bahaya. Bangkan kerja macam ni beji bahkan seliku. Jai. Architect खालामनानै बेखौ नुदोंमोन बिथां नबिस चन्द्र बरगोलै चन्द्र मोहन बिथाङाबो दंफैयो EM बिथां स्टिकार खाथिना बर' बिथाङाबो दंफैयो आरो बेवहाय आं लिरनाय आरो सिन्तायै गासैबोखौ आङो नैबे जोंनि क'क्राझार बाथौ थानसालिजोंनो जानानै आरो गाहाय आसारि जानानै आं बयखौबो बरायबाय बे समाव बे मोनाबिलि समाव नोंथांमोननि आखाइजों आलारि बाथि सावनानै जाहाथे बे गोजोन खौसेथिया फैयो बयनिबो आरो जाथि गस्थि बयबो धोरोमनि बर'फ्रा जाहाथे जों खौसेथि जानानै जोंनि इयुननि हाबाफारिफोरखौ गासैबो जों मावलांनो हायो खौसेथि जोङो बर' हारिखौ जोङो देरहासार खालामनो हायो बिनि थाखाय जोङो हास्थायनानै मानबिथा जों बिटिआरनि सि प्रमद बर'खौ आङो सिगाङावनो आलारि बाथि सावनो खावलायो जय गोजोननि जेवारि फोजोंनायनि जय जय आलारि बाथि फोजोंनायनि जय जय मुलुग गोजोननि जय जय बेटा बाथौसाननि जय जय बेटा बाथौसाननि जय जय बेटा बाथौनि जय जय बेटा बाथौनि जय बाथौ थानसालिनि जय गोजोननि आलारि बाथि फोजोंनायनि जय दुलाराय बाथौ गुदुंनि जय दुलाराय बाथौ गुदुंनि जय क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गुदुंनि जय बाथौ ट्रेडिशनेल कालचार सेन्टारनि जय मोदान जोब्बाय लोगोफोर जेरैबो 1 लाखटा जेवारि सावगासिनो दङ नै सावगासिनो दङ ओइ एबार मिडियाम होदो ओइ मिडियाम खालामदो जोङो मानि थाखाय जेवारि 1 लाख जेवारि बाथि सावदों दिनै मुलुग शान्तिनि ना शान्तिनि थाखाय नोंनि आंनि बयनिबो शान्तिनि थाखाय बेखायनो जोङो 1 लाख बायद' मानि थाखाय जोङो बे 1 लाख जेवारि बाथिखौ फोजोंदों दिनै एसे आंनि साबस्क्राइबारफोरनो खोन्थाहरनो हागोन नामा आंनि फेमिलिनो खोन्थाहरनो हागोन नामा दिनै मुलुग शान्तिनि थाखाय जों सावदों गासैबो रायजो राजायानो मोजाङै थाथों होनना ज' जानानै सावदों क'क्राझार बाथौ थानसालियाव आच्छा आरो बहाबा बहाबाबो सावहैदों नामा औ फ्लाइअभाराव सावदों कालचार कमप्लेक्सआव सावदों आरो खैथासो जेवारि बाथि लगायदों जोङो 13,000नि बांद्राय 1 लाख ना 1 लाख गोजोननाय थाबाय बाबु ए सावगासिनो दायो आंबो सावगासिनो दं लोगोफोर नायलांबाय था सावखांबाय लोगोफोरा नै बिराद समायदोंना डाबल डाबलनो डाबल डाबल बहुत समायदों लोगोफोर जोङो मुलुग शान्तिनि थाखाय बयनिबो गोजोननि थाखाय जोङो बे 1 लाख जेवारि बाथिखौ फोजोंनाय जादों बेजों लोगोसे गाबोन जे बाथौ सान बेयावहाय जोङो मेसेज खालामदों जे बाथौ सानखौ मुलुग शान्तिनि बयनिबो जिल्ला आरो बियाबाव बाथौ सानखौ फालिनांगौ होननानै माखासे फ्लाइअभाराव सावहैबाय
आरो माखासेया अभार ब्रिजआव जोङो दा बागानसालियाव सावगासिनो दङ नै सावखांबाय ना जारौ लोगोफोर खोब समायना नुदोंना आगैमोन सावखांबाय ना सावखांबाय बयबो ओरै जोंब्लावजोब्बाय Dia arah-arah untuk apa? And Cultural Center Vice Chairman. Albino now, Managarachi BP Academy, Bitahaba, Vice Chairman, Baku Cultural and Cultural Center, Bitahaba, Jimmy the Vice of the Centralism United in the Calabar. Bini now, Jimmy the General, Nopakumar Basanatari, Bitahaba. जोंनि बे दाइसाव गसंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिथाङाबो जयेन कनभेनर बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि बिनि उनाव मेडम सामरा जयेन कनभेनर बिथाङा फैगोना फैयाखै नुनाय गोसोबो आङो बिथाङा दङब्ला जोंनि बे दाइसाव गसंथेनानै जों थांनानै फैनो खावलायहरबाय Bini mana mana kita menawarkan pembelian, bicara tentang gejaran pembelian, bicara jangan ada bangsa mengenai bersama kita kalau lepas. Bini mana donasi pembelian, batu tradisional dan cultural center ni, rangi bicara jangan ada bangsa bersama kita kalau lepas. Donasi bicara berapa? Bicara anggaran bisnis, Mrs. Kobita, berapa bicara? Lebih dari bangsa, ini kita kalau ada. Bicara berapa? Anggaran bisnis, bicara kantor manajemen berapa? Anggaran bisnis. बिथांनो जोङो मान बिलाइ बावनो सानदोङो बे मान बिलाइखौ फरायथिनानै होनाय जाबाय मिसिं क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम गाहाय मावखुलि बाथौ थानसालि क'क्राझार वार्ड नं 3 लाथिख' मान बिलाइ Misi, Teknologi Dr. Nambaksin Hajwari, Dipa Rumsari Khasya Hajwari, Bima Rumsari Kuzi Hajwari, Gami Tenapara, Kokrajhar Ward Number 5, Laso Kokrajhar, Jila Kokrajhar, Jitiar, Assam. Joy Kedema, Diriyawa Kokrajhar Jila Dulalai Bathau Gauthumनिफ्राय गाहाम हामलायनायखौ होनानै बर' हारिनि आंगो बाथौ धोरोमनि
फुवारनाय फेहेरनाय फोसावनायनि थाखाय जेराव बाथौ बोसोरनि बिबान रुजुननानै होबोनाय नोंथांनि बिहोमाखौ गोसो गोथारै बरायनानै दिनैनि जारिमिनारि गोथार बुब्लियाव नोंथांनि मानबावनो खाबु मोननायनि थाखाय गोजोननायजों साबायखर बावबाय। हे गेदेमा, थांनाय 1993 मायथाइयाव गायसनजानाय बागानसालिनि बाथौ थानसालियाव नोंथांनि गोबां नारा नाथा नाजानाय आरो बिहोमा दङ। नोंथांनि बे समाव बाथौ थानसालिनि मुङाव क'क्राझार नोगोर बायदि बड'लेण्डनि राजथावनियाव हा दख्ल'से लाखिनो हानाया गासै बाथौ सिबियारिफोरनि थाखाय रंजाथाव आरो साबायखर बावथाव। थि आरो दिदोम सानथौजों नोंथांनि गोलाव सम बाथौ धोरोमनि थाखाय गावखौ बावसोमहोनाया सासे राफोद आरो सांग्रां नोंनि बाथौ अनफावरि बिफाव लानाय नेरसोनखौ गोजोरै गायसननाय आरो बाथौ धोरोमनि जारिमिनाव गोजोन अलंबारबादि जोंनानै इयुन जोलैनि थाखाय थुलुंगानि नेरसोन जानानै थागोन। आफा इसोर बोराइ बाथौआ नोंथांनि देहा सावस्रिखौ गाहामै लाखिथों आरो गोलाव जिउ दैदेनलांनो हाथों, बेनो जोंनि आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबबाय। गोजोन्थों। आफादगिरि जितेन्द्र बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ बोथोर, गाहाय लेंथुमगिरि फामि नार्जारी, गोथार बाथौ सान फालिथाय 2024 गाहाय नेहाथारि अबिनाम बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ बोथोर। एसेनोसै। आदाब वीरेन्द्र बसुमतारी बिथाङा बुङोब्ला दाहाय फैनानै जोंखौ मदद होफैनो खावलायबाय आरो जोङो बिथांमोन बायदि बिथां गेदेमामोन बायदि गोबां जोंनि गेजेराव जोङो नाम मोनथिहायै एबा मोनदांथिहायै गोबां गेदेमा सानसुनि सुबुंफोर थालांदों जानो हागौ। जों बिथांमोनखौ उनाव जोङो माब्लाबा जोङो खाबु मोनोब्ला बेबायदिनो जोङो बरायनो सानदोंमोन।